गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बनायना लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आं लाबोदों DME नन टेक्निकेलाव फैखांनाय मेथ्सनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। जाय बिथांमोना DME नि आनजाद होदोंमोन नोंथांमोना मोजाङै नायलांबानो जाबाय। नोंथांमोननि एन्सार होनाया माबायदि जादों आरो माबायदि सल्युसन खालामनांगौमोन बेखौ नायनानै ला। आरो जायफोर बिथांमोना आसाम पुलिसनि आनजाद होगोन नोंथांमोना मोजाङै नायनानै गोसोआव लाबानो जाबाय। आसाम पुलिसावबो बेबायदि कुइसनफोरा फैनो हागौ। एखेद्राय नङाबाबो बे सिस्टेमनि कुइसनफोरा फैनो हागौ। मानोना जोंना आसाम पुलिसावबो एसेबांमानि गोराद्राय कुइसना फैया मेथ्सआव। दा बाहाय मेथ्सआ गासै मोनजिथा दङमोन। मोनजिथा मेथ्स दङ। बाहाय आङो मोनजिथाखौबो खालामनो होनो नागिरदों। नोंथांमोनाल' नायलांबाय थादो। दा कुइसन नाम्बार 1 आव दङ सिम्प्लिफाइ होनना बुंदों। बेखौ सिम्प्लिफाइ खालामनांगौ आरो बेनि एन्सारा मा जागोन बेखौ दिहुननांगौ। बाहाय अप्सन होखानाय दङ आरो बेखौ मावफुंनांगौ आरो सल्युसन खालामनांगौ, सिम्प्लिफाइ खालामनांगौ। दा जोङो बाहाय सिम्प्लिफाइ होननाय लोगो लोगो जोंना मोनसे जोङो गोसोआव फैखानांगोन। बे जाहैबाय बदमास होननाय मोनसे रुल्सखौ बाहायनांगौ जायो बांसिनानो। दा बदमास रुलजोंसो जोङो थांनांगौ जायो। BODMAS बदमास। दा बाहाय ब्रेकेटखौ जों नायग्रोनांगोन। दा जोंना ब्रेकेट दङब्ला ब्रेकेटखौ जोङो गैया खालामग्रोनांगोन। बिनि उनावसो जोङो दाजाब दानख' माखासे माबाखौ नायनांगोन। बिनि उनावसो नै बदमासनि उनावसो अफखौ नायनांगौ, डिभिजन राननायखौ नायनांगोन, माल्टिप्लिकेसन सानजाबनायखौ, एडिसन साबट्रेक्सन। दा बाहाय फार्स्टआव दङ जाहैबाय -3/4 इनटु ब्रेकेट थाबाय नै 2/3 प्लास -5/6 ब्रेकेट नै बिदि ब्रेकेट थाबाय। दा बाहाय जोङो नैबे ब्रेकेटखौ जोङो गैया खालामग्रोनांगोन। दा बे ब्रेकेटआ मानो थादों होनबा माइनास थानायनि थाखाय थादों। नैबेहाय माइनास थानायनि थाखायनो नैबे ब्रेकेटखौ होनाय जादों। दा नैबे होनबा बेखौ जों जेबो खालामथ'नो हाया। -3/4 बे थाथ'गोन बियो, इनटुआव थाथ'गोन, 2/3 थाथ'गोन, ओमफ्राय बे ब्रेकेट थाबाय। दाना नैबे प्लासजों माइनासजों सानजाबना लानांगोन। प्लासजों माइनासजों सानजाबा मा जागोन बियो? प्लासजों माइनासजों सानजाबा माइनास जागोन आरो बियो। माइनास मा जागोन 5/6 जासिगोन बियो। होमबा ब्रेकेटआ मोनसे गैला। दा जोङो बेखौ मा खालामगोन? -3/4 थाथ'बाय सानजाब। दा बाहाय दुसासा लागोन जोङो। बाहाय जोङो बोखावखोन्दोनि दानख'नाय होननाय लोगो लोगो जोंना मोनसे गोसोआव फैनांगोन जेब्लायबो। बे जाहैबाय दुसासा लानाय, एलसिएम होननानै बुङो। गाहायाव जि दङ बिनि दुसासा। थारमाने बाहाय 3 आरो 6 नि दुसासा लानांगोन। 3 आरो 6 नि दुसासा लानांगोन। 3 आरो 6 नि दुसासाखौ जों माबोरै लागोन? दा बाहाय जोङो 6आबो 6जों रानजायो, 6आ 3जोंबो रानजायो। होमबा बिनि दुसासाया जोङो 6आनो जाखागोन, जोङो मिथिखायो। दुइसिन साधारन सानजाब मोननाया बेनो जाखागोन। थारमाने दुसासाखौ ओरैबायदि लायो। दा दुसासा लानाय होननाय लोगो लोगो ओरैबायदि खालामनांगौ नै 3खौ 3जों रानबा 1, 6खौ 3जों रानबा 2 मोनबाय। होमबा दा बाहाय नायदो 3 × 1 3, 3 × 2 6, 6आनो जाफिनखाबाय। बेखायनो बेनि दुसासाया 6 जाबाय। दा दुसासाखौ नैबे दुसासाखौ मा खालामनांगौ? एलसिएमखौ दुसासाखौ गाहायजों राननानै गोजौआव मा दं बेजों सानजाबनांगौ। दाना 6खौ 3जों रानबा 2 मोनगोन, 2 जों 2 सानजाबा 4 जागोन बियो। माइनासआ माइनास फैगोन। 6खौ 6जों रानगोन 1 मोनगोन, 1 जों 5 सानजाबा मा जागोन बियो? 5 जागोन बियो। बेबायदि जाबाय बियो। दाना होमबा जोंना मा जासिगोन बियो? 4/-3 इनटु 6/5 निफ्राय जुदि 4 थाङोबा माइनास मा जागोन बियो? मा जागोन? 5 निफ्राय 1 -1 जागोन। दा जोङो बेखौ नैबाव लानोसै। दा ओरैबायदि खालामनो हायो, बेखौ दानलायनो हायो नामा? जोङो 6खौ जोङो 3जों राननो हायो, माइनासखौ जोङो माइनासजों दाननो हायो। दाना माने माइनासजों माइनास दानबा प्लास जायो आरो बेखौ जों दानबाबो जाबाय ओरैनो। 6खौ 3जों रानबा 2 मोनो। होमबा गोजौआव 1 थाबाय, गाहायाव 4 सानजाब 2 बेसेबां जागोन? 8 जागोन। होमबा एन्सारा मा जागोन? 8। होमबा फिननाया मा जागोन अपसनफोरनि गेजेराव? अपसन बि। अपसन बिआ जासिगोन बिनि थार फिननाय। दा कुइसन नाम्बार 2 दङ। If 2(1)y5 is a multiple of 9, where y is a digit, what is the value of y? दा ओरैबायदि होनदों बाहाय नैबे 2(1)y5 आ मानो 9 नि मानो सानजाब गासै। थारमाने बियो 9जों रानजायो आरो 9 नि सानजाब गासै। होमबा where is y? y आ दाना मा जागोन दाना? y आ मोनसे डिजिट आरो बियो मोनसे अनजिमा जागोन y आ। y is a digit, y आ मोनसे अनजिमा। What is the value of y? y नि भेल्युखौ दिहुननांगौ। y नि माना बेसेबां जागोन बेखौ दिहुननांगौ। बेयो जोबोद गोरलै। जोंना जुदि 9 जों रानजानाय जानांगौब्ला एबा 9 नि सानजाब गासै जानांगौबा जोङो बेखौ दाजाबजुनानै मा जानांगोन? 9 मोननांगोन थारमाने। बेखौ दाजाबजुयोबा जोंना मा जानांगोन? 9 जानांगोन। दा जोङो नायनो हायो बियो 9 जों रानजानाय जानांगौ नालाय। दा ओरैबायदि जागोन बियो 2 + 1 + y + 5 = मा जागोन? 9 जागोन।
बेखौ दाजाबजोबोबा मा जागोन 9 जागोन दा जोङो बेनिफ्रायनो जों माखौ दिहुननो हायो जोङो y नि भेल्युखौ दिहुननो हायो y नि माना मा जागोन बेखौ दिहुननो हायो दा y खौ जोङो लाखियोब्ला जुदि नै बिसोर जों दाजाबजोबगासिनो जागोन 5 6 7 8 दाना 8 जाबाय दाना ओरैबायदि जागोन बियो y + 8 = 9 बेबायदि जागौमोन दाना y खौ लाखियोब्ला 8 आ मा जाहैगोन बियो 9 माने नैबे 8 आ 9 खौ दानख'हैसिगोन बियो माने ओरै प्लास मोन नालाय प्लास ओरै थांबा मा जाहैगोन माइनास जाहैगोन होमबा y नि माना बेसे जागोन 1 जागोन बियो y नि माना 1 जागोन बाहाय जोंना मा जानांगोन 1 जानांगोन होमबा बे अनजिमाया जानांगोन 9 जों रानजागोन होमबा बिनि एन्सार मा जागोन अप्शनफोरनि गेजेराव अप्शन ए अप्शन ए जागोन बिनि थार फिननाय जोबोद गोरलै कुइसन बेफोरो नोंथांमोना बयबो हादों जानो हागौ जायफोरा एग्जाम होदों दा कुइसन नम्बर 3 दङ फाइन्ड द भेल्यू अफ द लेटर इन द फलोइं दा बाहाय ओरैबायदि होनदों नैबे गाहायाव माखासे जोंना मा होनो मेथ्स होनाय दं आरो दा बाहाय नैबे लेटारफोर होनाय दङ माने एबिसिडि आखर दङ बाहाय ए आरो बि दङ बे ए आरो बि नि माना मा जागोन बेखौ दिहुननांगौ ए आव मा होयोब्ला बि गोरोबहैगोन आरो बि आव मा जाहैगोन बेखौ दिहुननांगौ दा जोंना अपसनफोर होखानाय दङ बे अपसनफोरनिफ्रायनो जोङो बेखौ होनानै नायनो हायो दा एग्जाम्पल हिसाबै जेनेबा अपसन ए खौ नायनि ए आव दङ जाहैबाय 6 ए नि माना 6 होयोबा 6 जों 5 जों प्लास खालामसिगोन 11 जागोन बेथ' गोरोबखाला नै 2 मोनहैयाना बियो बेथ' जाखाला दाना बि आव दङ ए नि माना 5 दङ बेयाव 5 होयोबा 5 दादा 5 जागोन जि जागोन बेयाव लाथिख'सो जानांगोन होनबा बे लाथिख' जायासै बेथ' जाखाला ए आ जुदि 7 होयोब्ला 7 5 12 जाहैबाय बेयाव 2 जाहैगोन बेयाव मिलायहैबाय जेनेबा बेयाव 7 होनाय लोगो लोगो बे 2 जाहैबाय दाना 3 जों 2 जों मा जागोन बियो 5 बै बिनि 1 जों 6 जागोन होनबा बाय 6 जानांगोन बाव ए आ माने 7 जानाय लोगो बि आ 6 जानांगोन नै बेबो 5 सो बियो बेखायनो बे मिलायनाय नङा लास्ट अपसनखौ नायनो डी खौ दा जुदि ए आ जुदि 7 होयोब्ला बाय 7 होनाय लोगो लोगो मा जागोन 7 जों 5 जों प्लास खालामबा 12 जागोन 2 जागोन 1 हार्टेक थागोन दा उनाव 3 जों 2 जों मा जागोन 5 जागोन बै नैबे 1 जों 6 जागोन होनबा बाय 6 जाफैबाय दे होनबा ए नि माना 7 बि नि माना मा जागोन 6 बि नि माना 6 होनबा एन्सारा मा जागोन अप्शन डी अप्शन डी आ जागोन बिनि थार फिननाय कुइसन नम्बर 4 दङ डिवाइड z होल 5z स्क्वायर माइनास 80 बाय 5z होल z प्लस 4 एंड फाइंड द एन्सार फ्रम द ऑप्शन गिवन बिलो दा बाहाय जोङो नैबेखौ नैबे अनजिमाजों राननांगौ बेखौ नैबेजों राननांगौ राननानै मा खालामनो फाइंड द एन्सार फ्रम द ऑप्शन ऑप्शनाव होनायफोरनि एन्सार दिहुननांगौ ऑप्शनाव होनायफोरनि गेजेराव बबे मोनसेया बे राननानै मोनगोन आरो बे गोरोबगोन बेखौ दिहुननांगौ बेखौ बिजों रानोबा बबे मोनसेया गोरोबगोन बबे मोनसे एन्सार जागोन बेखौ दिहुननांगौ दा जोङो होमबा नैबे z मा जागोन 5z स्क्वायर माइनास 80 बाय मा जागोन बाहाय 5z प्लस 4 बेबायदि जागोन बाहाय दा जोङो बेखौ दिहुनोबा ओरैबायदि जासिगोन दा जोङो बे z जों z जोङो दाननो हायो z जों z दानोबा जोंना मा थाबाय 5 थाबाय z प्लस 4 थाहैबाय गाहायाव दाना बाहाय बिसोरनि गेजेराव कमन लायोबा 5 कमन लाबाय ओमफ्राय 5 जों मा सानजाबोबा z स्क्वायर सानजाबोबा 5z स्क्वायर जागोन दाना 5 जों मा सानजाबा 80 मोनगोन नालाय 5 जों जुदि मा सानजाबा 80 मोनगोन नो दाना बेखौ जों नागिरनांगौ दा 80 खौ जोङो 5 जों रानबाबो जायो 80 खौ जुदि जों 5 जों रानोबा मा जागोन 5 सानजाबसे 5 जाहैबाय 0 फैबाय 3 5 सानजाब 36 जाहैबाय होमबा बाहाय मा जागोन 16 जागोन दा बेबायदि जाबाय दाना बिनि उनाव जों मा खालामनो हासिगोन दा जोङो ओरैबायदि खालामनो हासिगोन नैबे 5 जों 5 दाननो हासिगोनलाय होमबा मा जागोन z स्क्वायर माइनास 16 थाहैबाय z स्क्वायर माइनास 16 थाहैबाय आरो जों 16 खौ सिफायखानो हायो 16 खौ जों सिफायबा मा जागोन स्क्वायराव लाङोबा 16 खौ सिफायबा 4 सानजाब 4 जायो बेखायनो 4 स्क्वायर लिरनो हायो जोङो होमबा गाहायाव मा थाबाय z प्लस 4 बेबायदि थाबाय दाना बेबायदि जायोबा जों मा खालामनो हायो दाना जोंना मोनसे फर्मुला दङ बे जाहैबाय नै a स्क्वायर माइनास b स्क्वायर समान मा मोनो a प्लस b ओमफ्राय मोनसे a माइनास b बेबायदि जायो बे फर्मुलाखौ गोसोआव लानांगोन बे फर्मुलाया जोबोद इम्पोर्टेन्ट बियो थाबिथा होननानै बुङो बेखौ थाबिथा मोनसे बे मोनसे थाबिथा बे थाबिथाखौ जोंनो नांगौ दा बाहाय z स्क्वायर माइनास 4 स्क्वायर मा जागोन ना a प्लस b a माइनास b जायो नालाय a नि माना z दङ z प्लस 4 मोनसे ओमफ्राय z माइनास 4 बेबायदि जागोन माने a प्लस b a माइनास b नालाय a आव जोंना z b आव जोंना 4 खाने a प्लस b नालाय z प्लस 4 z प्लस z माइनास 4 जागोन बियो मोनसे प्लस मोनसे माइनास जागोन आरो माने मोनसे प्लस मोनसे माइनास ओमफ्राय मोनसे a प्लस b मोनसे a माइनास b होनबा
एनि जायगायाव z होबाय बिनि जायगायाव 4 होबाय एनि जायगायाव z होबाय बिनि जायगायाव 4 होबाय दाना गाहायाव मा दं z + 4 दङ दाना z + 4 जों z + 4 दानलायबाय होमबा मा जाखो z - 4 थाबाय होमबा एन्सारा मा जाखोनो z - 4 होमबा एन्सारा नैबे जाहैबाय z - 4 बिनि एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन C C आ जाहैबाय बिनि थार फिननाय क्वेश्चन नम्बर 5 दङ if the weight of 12 sheets of thick paper is 40 gram how many sheets of the same paper would weight to 1/2 kilogram दा बाहाय जोङो मा खालामनांगौनो नैबेहाय 40 किलोग्राम आरो 2 किलोग्राम ग्राम 40 ग्राम ओमफ्राय 2.5 किलोग्राम बिसोर मोननैजों समान आरोखि ओमफ्राय दा बेखौ 12 टा शीट्सजों माबा खालामनांगौ होमबा जोङो बेखौ मा खालामनो हायो दाना नैबे किलोग्रामखौ ग्रामाव लांनांगौ आरो ग्रामाव लांनानै जोङो राननांगौ आरो समान नालाय दा जोङो रानोबा मोनो बे 40 बेखौ किलोग्रामखौ जोङो ग्रामाव लाङोबा जोंहा 1 किलोग्रामाव बेसेबां थायो 1000 ग्राम थायो बेखायनो बेखौ 1000 सानजाबबा 2 किलोग्राम आधा किलोग्राम बादि 2 किलोग्रामाव जोंहा मा जागोन 2000 ग्राम थाहैबाय आधा केजियाव मा थायो जोंना आधा किलोग्रामाव आधा केजियाव जोंना 500 ग्राम थायो बेखायनो 500 जों 2000 जों 2500 ग्राम जागोन बेयो 2500 ग्राम बेबायदि जाहैबाय बेयो ओमफ्राय गाहायाव मा जाबाय 40 ग्राम थाहैबाय दाना जोंना मा खालामगोन नैबे 12 खौ मा खालामनांगौ सानजाबदेरनांगौ 12 खौ सानजाबा मा जागोन दाना दा बेखौ जों दानलायलायबानो जोंना एन्सारा मोनसिगोन आरो बाहाय जोङो 0 जों 0 दाननो हायो 12 खौ जोङो 4 जों राननो हायो 12 खौ 4 जों रानबा 3 मोनगोन 3 सानजाब लाथिख' लाथिख' 3 सानजाब 15 बा होबाय 3 सानजाब 15 3 सानजाब 2 6 750 एन्सारा मा जागोन बेना 750 जागोन जोबोद गोरलै दा बिनि फिननाया 750 अपसन बि आ जासिगोन बिनि थार फिननाय क्वेश्चन नम्बर 6 दङ what are the roots of the equation 2x square minus 5x plus 3 equal 0 दा ओरैबायदि होनदों बियो होनाय समानथायनि रोदाफोरा मा होननानै सोंदों थारमाने नैबे मोनसे समानथाय इकुवेशन बियो बे समानथायनि रोदाफोरखौ दिहुननांगौ आरो बिनि रोदाफोरा मा होनदों रुट्सफोरा मा रोदाफोरा मा थारमाने बाहाय मोननै रोदा दङ बे रोदाखौ दिहुननांगौ दा रोदा दिहुननाय लोगो लोगो जोंना मा होनो गोबां आदबफोर दङ आबुं बर' खालामनाय आदब दङ जौगानाय समानथाय दिहुननायनि आदब दङ आरो नङाबा जोंना मा दिहुननो हायो रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब दङ आङो दा बेखौ सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों दिहुननो होनोसै दा ओरैबायदि दं बाहाय 2x स्क्वायर माइनास 5x प्लस 3 समान लाथिख' बेबायदि दङ दा जों बेखौ रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदबजों दिहुननांगौ जायोब्ला बेखौ ओरैबायदि खालामनांगौ थारमाने नैबे फार्स्टजों लास्टजों सानजाबनांगौ 2 सानजाबथाम मा जायोनो 2 सानजाबथाम 6 जायो 2 सानजाबथाम बिदिनो सानजाबबा 6 जायो दाना 6 नि सानजाबगिरिना मा दङ जाहैबाय जोंना 2 सानजाबथाम माने 6 जायो दाना बेखौ दाजाबनानै मा जानांगौनो 5 मोननांगौ नैबे गेजेरनिखौ मोननांगौ गोसोआव लाबा जाबाय गेजेरनिखौ मोननांगौ दा जोङो बेखौ क्लास 8 आवबो दङ जोंना 10 आवबो दङ 9 आवबो दङ बेबायदि फर्मुलाया दा नोंथांमोना सिगां मोनबोखादोंबा हाखागोन दा ओरैबायदि 2 सानजाबथाम 6 जाबाय दाना दाजाबनानै मा जानांगौ 2 दाजाबथाम मा जानांगौनो 5 जानांगौ 5 जायो बेलायनि 2 दाजाबथाम मा जायोनो 5 जायो बेलायबो 5 दङ 5 जानांगौ नालाय 5 जायो दा होमबा बिनि गेजेराव जों मा लिरनो हायो 2x स्क्वायर माइनास थाबाय दाना बे 5 नि जायगायाव जों मा होनो 2 दाजाबथाम होनो हायो 5 खौ लिरनाङा 2 दाजाबथाम होदो x होदो प्लास 3 होदो समान लाथिख' होदो दा ओरैबायदि खालामनो हाबाय 2x स्क्वायर माइनास दाना 2 जों x जों सानजाबबा 2x जाहैबाय माइनासजों प्लासजों माइनास जाहैबाय नैबे सानजाबनांगौ नैबे माइनासजों बे प्लासजों 3x जाहैबाय प्लास 3 जाहैबाय समान 0 जाहैबाय दाना मा जाखो कमन लानांगौ बिसोर मोननै गेजेराव दा बाहाय कमन लायो होमबा 2 कमन लागोन जोङो 2x कमन लागोन आरो x बो लाफादेरनो हायो 2x जों मा सानजाबा 2x स्क्वायर जागोन ना 2x जों x सानजाबा 2x स्क्वायर जागोन माइनास 2x जों 1 सानजाबा 2x जागोन माइनास 3 दं बाहायबो 3 कमन लाबाय 3 जों x सानजाबा 3x जागोन माइनास जों माइनास मा जागोन ना बेयाव माइनासआनो जागोन माइनास जों माइनास सानजाबा मा जागोन प्लास जागोन 3 जों 1 सानजाबा मा जागोन 3 जागोन थारमाने नैबे 3 खौ बेयाव नालाय 3 मोनसे कमन लाबाय 3 खौ माने 3 जों x सानजाबा 3x मोनफिननांगौ 3 जों 1 जों सानजाबा 3 मोनफिनगोन थारमाने दाना माइनास जों माइनास सानजाबा प्लास जाफिनगोन आरो थारमाने बे कमन लानाय होननानै बुङो बेखौ नैबे ओरैबायदि 3 खौ लाबाय ओमफ्राय 3x खौ 3 जों रानोबा मा जागोन x थागोन 3 आथ' बे कमन लाजाखाबाय नालाय होमबा 3 खौ जुदि 3 कमन लाखाबाय मा थागोन 1 थागोन बेबायदि आरो
दाना बे मोनसे एखे जाबाय बेखौ मोनसेल' लिरदो 2x minus 3 मोनसे लिरदो ओमफ्राय x minus 1 बेखौ मोनसे लिरदो दा ओरैबायदि खालामनो हाबाय दाना बाहाय मा खालामनो हासिगोन समान समान 0 बिदि दङ आरो ना समान समान 0 दङ दा लाथिख' मोननैनिबो नालाय बेखायनो मोननैजोंबो लाथिख' नाय 2x minus 3 समान समान 0 मोनसे होदो x minus 1 समान समान 0 मोनसे होदो दा जों ओरैबायदि खालामनो हासिगोन दा बाहाय ओरैबायदि नै मा जागोन बियो 2x खौ लाखिनानै minus 3 थांबा plus 3 जाहैगोन जुदि x खौ लाखियोबा ओरैबायदि जागोन x खौ लाखियोबा minus 3 थांबा plus 3 जाहैबाय दाना नैबे सानजाबो नालाय बे सानजाबा समान समान सिम्बल राननाय जायो 3/2 जाहैबाय x नि माना 3/2 जाहैबाय मोनसे मा जागोन दाना दा बे मोनसे मा जागोन x खौ लाखियोबा minus 1 आ plus 1 जाहैगोन होनबा x नि माना 3/2 मोनसे minus 1 plus 1 मोनसे होनबा मोननै जागोन x नि माना मोननै रोदाया मोननै जागोन 1 ओमफ्राय 3/2 होनबा आन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव 3/2 and 1 लेने बे जागोन फिननाया माने बाहाय 1 खौ लिरग्रोबाबो जायो ओमफ्राय 3/2 खौ उनाव लिरबाबो जायो नङाबा 3/2 खौ लिरग्रोबाबो जायो नङाबा 1 खौ उनाव लिरबाबो जायो होनबा रोदाया जोंना बे मोनसे जागोन आरो होनबा फिननाया बेनो थार फिननाया दा क्वेश्चन नाम्बार 47 the 10th term of the arithmetic progression 2 7 12 is होननानै सोंदों थारमाने जोंना माने जिथि सानलुनि जौगाथिखौ दिहुननांगौ जिथि फार्स्ट बिदाबा दङ 2 7 12 बेबायदि जालांबाय थादों आरो बिदि जालांबाय थानानै थांबाय थादों जिथि सिमाव बेसेबां जाहैगोन दाना जिथि सिम जाहैयोब्ला अनजिमाया मा जाहैगोन बेखौ दिहुननांगौ दा बेनि मोनसे जोंना एपि दिहुननायनि मोनसे फर्मुला दङ एपि दिहुननायनि मोनसे फर्मुलाया जाहैबाय एरिथमेटिक प्रोग्रेसिव होननानै बुङो एपि बेखौ दिहुननायनि फर्मुलाया जाहैगोन जोंना मा दङ फर्मुलाया an समान समान a plus n minus 1 b बेबायदि फर्मुला दङ बाय जोंना an बेखौ माखौ दिहुननांगौ an नि मानखौ दिहुननांगौ an नि मान दिहुननांगौ आरो an नि मान दिहुननायनि फर्मुला नैबे दा बाहाय a नि मान नांगौ a माने नैबे गिबि बिदाखौ a होननानै बुङो a नि माना जाहैबाय 2 गिबि बिदा दाना n आ जाहैबाय 10 जाहैगोन n नि माना 10 जिथि सिम दिहुननांगौ नालाय n नि माना 10 दाना d नांगौ d आ जाहैबाय नैबे 7 निफ्राय 2 दानख'नांगौ थारमाने नैथि बिदानिफ्राय सेथि बिदाखौ दानख'बानो बिनि d नि मानखौ मोनगोन होनबा d नि माना मा जागोन d नि मानखौ जोंनो नांगोन 7 minus 2 मा जागोन 7 minus 2 5 जागोन d नि माना 5 दाना बे मानफोरखौ मोनजोबा जोंना नैबे बज'दोल' बेखायनो नोंथांमोना गोसोआवला जायफोरा आसाम पुलिसनि एग्जाम लिरगोन नोंथांमोना नैबे एरिथमेटिक प्रोग्रेसन एबा जोंना एपि दिहुननायनि फर्मुलाखौ गोसोआव लाबानो जाबाय an समान समान a plus n minus 1d बे फर्मुलाजों दा बाहाय जोंना an दिहुननांगौ नालाय n नि माना जागोन 10 दिहुननांगोन a 10 माने a नि जिथि बिदाखौ दिहुननांगौ होनबा बाहाय जोंना मा जागोन a नि माना जोंना मा जागोन a नि माना 2 दङ प्लास n नि माना जोंना मा दङ g दङ माइनास 1 d नि माना मा दङ 5 दङ दाना d नि माना दा ओरैबायदि जागोन 2 प्लास g निफ्राय 1 दानख'बा बेसेबां जागोन 9 जागोन 9 जों 5 g निफ्राय 1 दानख'बा 9 जाबाय 9 जों जुदि 5 सानजाबा 45 जाहैबाय दाना 2 जों 45 जों दाजाबोबा मा जागोन बेजों दाजाबनांसिगोन गेजेराव प्लास दङ 2 जों 45 जों दाजाबोबा मा जागोन 47 जागोन होनबा एन्सारा मा जागोन 47 जागोन होनबा फर्मुलाया बेबायदिल' जेबो गुदु गारा गैया a नि माना होबाय जोंना 2 होबाय n नि माना 10 minus 1 d नि माना 5 2 आ 2 थाबाय g निफ्राय 1 दानख'योबा 9 सानजाब 5 45 2 दाजाब 45 47 बा बेनि फिननाया अपसनफोरनि गेजेराव अपसन C आ जाहैबाय बेनि थार फिननाय क्वेश्चन नाम्बार 8 दङ फाइन्ड द भेल्यु अफ 1/3 minus 2 दा बाहाय 1/3 minus 2 नि जोङो मान दिहुननांगौ आरो बिनि मानखौ दिहुनना बुंदों दा जोङो जोबोद गोरलै बेबो जोंना बेखौ दिहुननो थाखाय जोंना 1 मिनिटबो लाया जोंना 30 सेकेन्डसो हागोन आरो जुदि दिहुनथारनांगौ जायोब्ला एग्जाम समाव दा जोङो नैबे फर्मुलाखौ गोसोआव लानांगोन माने जोङो बोरै जागोन बेखौ मिथिनांगोन दा जोंना नैबे गाहायाव माइनास थानाय लोगो लोगो नैबे स्क्वायारनि सिगाङाव माइनास दं 2 नि सिगाङाव माइनास दं बेबायदि माइनास थानाय लोगो लोगो जोंना गोसोआवला जोंना जुदि थास्लायनि धोरोमाव जुदि सोलायोब्ला नैबे 3 आ गोजौआव थांगोन 1 आ गाहायाव फैगोन बेखौल' गोसोआव ला जेबो नङा 3 स्क्वायारा बियो मा जागोननो गोजौआव थांगोन 1 आ गाहायाव फैगोन माने बियो नैबे माइनासआ जोंना मा जाबाय प्लास जाबाय माइनासआ प्लास जाबाय दा जोङो मा खालामनो हासिगोन 3 सानजाब 3 मा जागोन 9 जागोन गाहायाव 1 9 ओमफ्राय 9 खौ 1 जों रानबा 9 आनो जाबाय होमबा एन्सारा मा जाखो 9 आनो जाबाय जोबोद गोरलै अपसन बि आ जाहैबाय बिनि थार फिननाय
आङो दहायनिखौ 47 होफ्रांदों माने बै जा कुइसनखौ नायदों ना आङो बे 47 आव दङमोन दा नैबे 48 जागौमोन बेबायदि आरो जेनेबा आङो 8 होबाय बेखौ दिहुननो नाम्बारखौ होनो मोजां जानायनि थाखाय नोंथांमोनाबो नायनायाव मोजांसिन जायो बेखायनो आङो 8 नाम्बार होबाय दा नाम्बारखौ आं फारि फारि होदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ 47 होफ्रांबाय आरो बावनानै थाल मोनस्लाबासै दा एन्सारा होमबा जोंना 9 जाहैबाय बेनिया जोबोद गोरलै गोसोआव ला जोंना नैबे फर्मुलाखौ गोसोआव लाथारनांगोन आरो नोंसोरो फर्मुलाया ओरैबायदिमोन an minus n समान समान a by मा जायोनो 1 बेबायदिमोन आरो फर्मुलाया गोसोआव ला एबा जोंना मा जागौमोन फर्मुलाया a minus n समान समान बे a नि गाहायाव 1 थायो नालाय 1 आ गोजौआव थांगोन माने बे प्लासआ मा जागौमोन a n बेबायदि जागौमोन जुदि गोजौआव जुदि 1 गैयामोनब्ला आरो बे गाहायावसो 1 नालाय बियो बे गाहायनि 1 आ गोजौआव थांगोन ओमफ्राय नैबे a n आ गाहायाव फैगोन बेबायदि जागौमोन नाथाय गोजौआव जुदि 1 थायोब्ला गोजौनि 1 आ गाहायाव फैगोन ओमफ्राय a n आ गोजौआव थांगोन आरो नैबे a n आ बेबायदि आरो बे फर्मुला कुइसन नाम्बार 9 आ दङ find the height of a cube whose volume is 275 centimeter cubed and base area is 25 centimeter square दा मोनसे गननि मा होनो बाहाय रोजा गासेया नै दं 275 माने रोजा गासेया 275 सेन्टिमिटार किउब दङ दाना बेस एरिया होनदों हासानि दब्लायसेया 25 सेन्टिमिटार स्क्वायर दङ 25 सेन्टिमिटार स्क्वायर दा मोनसे गन नाय लोगो लोगो जोंना सावगारिया माबायदि जागोन बेबायदि जोङो बोनो हायो दा बेबायदि मोनसे सावगारि बोनो हायो आरो दा बाहाय ओरैबायदि बाहाय दङ जाहैबाय बिनि रोजा गासैया दङ जाहैबाय टटेलि रोजा गासैया मा दङनो 275 दाना रोजा गासै आरो जोंना मा दङ बेस एरिया हासा नैबेखौ हासावनो लादो नैबे हासानि दब्लायसेया दङ जाहैबाय 25 सेन्टिमिटार स्क्वायर दङ बेबायदि दङ दाना जोंना गनाव मा थायो लावथाय थायो लावथायखौ जोंना मा होनगोन L होनना बुंगोन लावथाय L हास मा थाबावगोन जोंना दाना अरथाय थागोन अरथायखौ B होननानै बुंगोन ब्रेड ओमफ्राय जौथाय थागोन हाइ बेबायदि थागोन आरो LBH दाना बाहाय बे मोनसे आयत महराव दङ आयतनि जोंना मा दङ दब्लायथि आयतनि दब्लायथिया 25 दङ दाना 25 सेन्टिमिटार स्क्वायर ना आयतनि दब्लायथिखौ बोरै दिहुनगोन बे आयत दब्लाय महराव दङ नैबे हासानि मोनसे नैबे एरियाखौ होनदों दब्लायथिखौ माने बैखौ लायाखै बे हासानिखौल' लादों आरो दा होमबा बे मा जागोन लावथाय सानजाब माने अरथाय बेबायदि जागोन लावथाय सानजाब अरथाय बेसेबांनो 25 बेबायदि दं आरो दाना LBH नि माने दङ LBH माने मोनसे गननि रोजा गासैखौबो दिहुननो लावथाय सानजाब अरथाय सानजाब माने जौथाय दिहुनो होमबा बेसेबां दङ 275 दङ दा बाहाय जोंना LBH नि माना 275 जाबाय नालाय दाना नैबे LB नि माना जोंना होनाय दङ LB नि माना 25 दङ लावथायजों अरथायजों सानजाबा 25 मोनो बाहाय दङ बाहाय हासानि जायगा बा दब्लायथिया दङना जाहैबाय 25 बा बेनि जायगायाव जोङो 25 होनो हाबाय इनटु H थाबाय समान समान 275 थाहैबाय दाना मा खालामनो हासिगोन दाना H खौ लाखिनो हासिगोन H खौ लाखिबा जुदि H खौ लाखिनाय लोगो लोगो मा जासिगोन बे 275 खौ बे 25 रानसिगोन 275 खौ जोंना मा होनो 25 रानसिगोन माने बिसोरो सानजाबमोन नालाय रानहैबाय होमबा रानोबा जोंना मा मोनगोन दाना 275 खौ जोंना माजों राननांगौनो 25 जों राननांगौ बे 75 खौ 25 जों रानो दाना 25 सानजाब 25 जों राननांगौ नालाय 25 सानजाबसे 25 रानखौबा 5 फैबाय बायरांखौबा जागोन 2 फैबाय होमबा 25 सानजाब से मा जाबाय 25 जाहैबाय होमबा मा जागोन 11 जागोन होमबा एन्सारा मा जागोन 11 सेन्टिमिटार जागोन आरो होमबा बिनि H नि माना H खौ दिहुननांगौ नालाय H माने जौथाय H माने जौथायखौ दिहुननांगौ नालाय बिनि माखौ दिहुननांगौ हाइटखौ दिहुननांगौ नालाय जौथाया मा जागोन होमबा मा जासिगोन 11 जासिगोन 11 सेन्टिमिटार जासिगोन 11 सेन्टिमिटार होमबा बिनि फिननाया बेनो आङो दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय आङो एसे सिगाङावनो लाबोनांगौमोन बे भिडिअखौ एसे लेट जाबाय सम मोनैनि थाखाय अब्लाबो आङो लेटबाबो बानायनाय जाबाय मानोना आसाम पुलिसनि एग्जाम होग्राफोरनि थाखाय गोनां जानो हागौ नालाय बेखायनो आङो दिहुननाय जाबाय दा आङो मोन 9टा कुइसनफोरनि फिननायखौ आङो लाबोबाय DME नि फैखानायफोरखौ मेथ्सनि सलुसनखौ आं खालामना होबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाइक खालामदो आरो शेयार खालामदो लोगोफोरनो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो गोजोनथोंसै थेंक इउ